खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 मार्च सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मानिबा जाहोनाव नोंथांनि बिबाना गाहाय फारसे हायगालांनो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। वृष राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसारनायाव नखराव बयनिबो खुसि फैगोन। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोबावनि उनाव सोरबा गोजानाव थानाय आंगोखौ लोगो मोनफिनगोन। गोसोआ गोजोननायजों उसिफावगोन। मोजां सान। कर्कट राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं सोमजिगोन। मोनसेबो खामानिया जाफुंसारनाय नङा। सिंह राशि। मावनानै मोनखानाय फिथाइफोरा गोमालांनो हागौ। खहा गोनां सान। कन्या राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। नखर संसाराव गोजोन थासारि फैगोन। तुला राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागोन। खामानियाव जै जागोन। गाहाम सान। वृश्चिक राशि। मानिबा थाखाय नोंथांनि नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। समाजनि आरो नखरनि हाबा मावनायाव जोबोद मेंनाय मोनगोन। मावनो गोनां खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मकर राशि। नोंथाङा मोजां हाबा मावनो गोहो बोलो मोनगोन। गुबुनखौ मोजां हाबा मावनायाव थुलुंगा होनो गोसो जागोन। कुम्भ राशि। बिस गोनां बेसाद मोनजाफ्लांना देहाया हरखाब लोमजाखांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानानै थानाया गाहाम। मीन राशि। मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथांनि मुं गोसारगोन। गोसोआव गोग्गानाय मोनगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।